इधर बाल्टिंग से था मैं चौक को खाया तुम लोग हार गया मैं जीत गया ठीक है लागाव दिनै जलफाय जाखावनोसैलाय जोङो नै जासिनो बाल्टिंसो होखाबाय ओमफ्राय भिडिअखौहाय आरो ना नोंथांमोन दानिफ्राय नायदोंब्ला जोबजासिम नायना हो दागा दग ओरै माबा स्किप खालामलाबायना नायब्ला इन्टारेस्ट मोना नालाय भिडिअआ ओंखायनो रिगुलार नायना होनांगौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायना होनांगौ आरो ना सिख्लाफोरबो एलाउड गैया बय सिख्लाफोर गैया मानो थाइसे थुइसेखौलाय सेंग्राफोर जानायावलाय गाखोना जायोबा जा ओमफ्राय नाफामा जोंना नै खालि बिदि जानाय लोंनायबाथाय खालि बिदिनो देनायनो माबा मोनसे खालामनायनो बिदियाव सोमब्रखायो आरोना बियो सोरनोबाफोर नांगौबा कमेन्ट खालाम ना मा होनो दा गोजां बोथोर सफैखाबाय रा कम्बल नांसिगौ गैयाब्ला कम्बल भिडिअनि गेजेरजों आं नोंनो सिख्लाफोरनो फोरमायना होगोन नांगौ जानानै फैयो नालाय ओंखायनो सिख्लाफ्रा कमेन्ट खालाम हो दा गोजां बोथोर सफैबाय गेम गेलेनानै बेसे सहायनानै थाबावनो नोंलाय इण्डियान हादरावहाय सिख्लाफ्रानो बांसिन दङ हौवाफोर हिनजावफ्रा आरो जिखुनु जा हौवाफोरनि संख्रिया खम सानै ससे गोलैयो होनदों नामाथाय ने हिनजावफ्रा होमब्ला होमब्ला मानो दरखार नोङो बिदि एफा माबा सिंगेल थाबाय थानो बिनांगौब्रा मेरगम दिस इज मेरगम मा रोखोम जानानै दं ना हिनजाव गोसोथोनाय दंना गैया होनलाय दा गैयानो ओमफ्राय नांगौना नाङा नोंनो गोसोथोनाय नांथ'वा मानो दंबावसो गोजां बोथोर आच्छा गोजां बोथोर सफैबा कम्बल नांसिगौ जाम्बा कम्बल लानांगौब्रा दा गोजां बोथोर सफैबाय एसेथो मा गोजां जाबावनो कम्बल लानांगौ ओंखायनो मिथिबाय मबाइल लादो गंसे ओमफ्राय कम्बला खाग्लोबदो आराम पेटे पाटा रायलायदो ओमफ्राय नोंनालाय दंना गैया जाम्बा जंगल जंगलाबो थागोनलै बे जानालि स्कुलाव हाबोना बेना उरावसो फाग्ला बर'खौ गोसोथोनो बोरै उरावखौ गोसोथोगोन नोङो गोसोम गोफा मोनायाव सिनायनाय नङा नोङो जाम्बा हाथायल' जोंनाय नुगोन नोङो बिदिजों बुरबक दिनै सिरिलै बेस्रा गोसोथोनायफ्रानो गैला ब्रेकआप जाबाय थायो नों गोसोथोब्लाबो सप्ताबो गाहामल' रायज्लायनो मोनो नोंना माने होमबा सप्तासे साननै बिदिखौ बेसिबां नांगौ सप्तासे साननै होमब्लानो ब्रेकआप जायो बेनिखायनो जोंनो बिथांनोबो माबानो जन हेम्ब्रमनो कम्बल नांगौ सोरबाफोर फसायोबा बिना माबाना हर बुंना हर ओमफ्राय नाम्बार होनायनि आंनो खस्थ' खालामना होनायनि 500 थाखाल' हाजिरा होआ आरोना दाबो जाया नामारा मोजां दे मोदोमलायनाय गोथावनो सोलाब्लानो जाबाय थालायनाय नोंनि देनायाल' गोथाव जाखायो राजो ओंखायनो नोंखौल' देहोखायो गाज्रि मोनना लाब गैया मिथिबाय दा जालफा माबा बिदि देहोबाय थानायखौ माने गाज्रि मोननो नाङा आरोना माने नोंनि देनायाल' गोथाव जायो नालाय बिनिखायनो जों नोंखौल' देहोयो आरो बानलु सिब्र' लायनोसैलाय बानलु सिब्र' जायालै दिनै आयु फाग्ला बिनि टेक्सखौ मोननाय नङा रायजोफोर मिथिबाय बानलु सिब्र'नि आलौनाया खालि माबाल'खा आलौनायल'खा एकदम होमब्ला बोरै जानो दे बानलु सिब्र'खौ मा गोसोथोनाया नोंनि गोसोथोनायाबो नायबावोसो मोजांनि खोथा नायना होनाया आरोना गाज्रि दे एलौदो आयो फाग्लाना हासुनाय माने दांलाबायनायसो ओरैनोसो दांखोना माखोलै बियो लायो सेस अफसाइड जाखावजोबलायबायनाय सेंग्राफ्रा आयु नोंहालाय मानो जायासै आं जायालै मानो डिस्ट्रिक्ट दंनो बेना डिस्ट्रिक्ट दङ लकेराम जासिजोबना होदे सिदासो बुंहैयो दै लानानै अभारटेक जाबाय बियो अभारटेक बिदि जायो ओरै जाफैला ओरै थां फानलु गोथांनि जानो एसेब्लाबो दस्रा जाखायो दा अभारटेक जाबाय बियो बानलु गोथां जानानै स्रायखायो बानलु गोथांजों जाब्ला बानलु गोथांखौ जाबा सिखांबावो जोंना मानसिया
गैला बियो माथो जल सारेन्डार लांसो बायदि नुआ सारेन्डार नाफाम आलु जोब्बाय सारेन्डार लाजोब्बाय नै गायसमोन औ उथुलाबो लासिगोन गैला नै लानानै थांनांबाय बाल्थिं बारा जाबायनो खननैयाव थाइसेबो जायाखै बियो थाइसेबो जायाखै खाथियाव खेबहैरागोनबा दे गैला हनै थाइबे दंबो 6, 7, 8थाल'सै नै सारेन्डार लानाया आरो होबावबायसो उथुल रिलीज कर लिया मैं सबको इधर बाल्टिंग से था मैं चौक को खाया तुम लोग हार गया मैं जीत गया इतना दम है मेरे पास आज हिजरा जीत गया आज गुलू फलुआन जीत गया गुलू फलुआन जीत गया या अभी तुम वो लोग हार गया मिल गया ना बुरीजन वो लोग हार गया चप हेमब्रम तो माटर छूट है चला हेमब्रम को आज जावबाय खरदे रे हिजरा ने बाप रे देख ना तुमको गाली दे रहा सावधानी से हिंदी नि से ओनसिलाय राजो आइ सिगां गेम गेलेबा होगुइखायोमोन रायो हिन्दी नि ससे सावधाननि ससे उरावनि ससे बेखौ दाग्रो नै बे हिनजाव लाथ'वाखैमोन हिनजाव लोगो हमनो बिमानि मबाइलखौ लांफादों गाव साइकेलाव ओरै सोनारलायनानै जन नांलायो र' बिदिनो हासाबारियाव बे माइब्रा हैलायबा ओरै थालायनानै जा गेलेदों गाव तुमने मेरे वीडियो को देखता है लेकिन सब्सक्राइब नहीं कर दिया शेयर भी नहीं कर दिया तूने तुम लोग पागल है पागल और गाली दिलो बेसे गाली देना नहीं आता मैं जलफायनि आलु होनाया बिदिनो आलु होखायनो मिथिबाय मानख्रावजोबखायो ओमफ्राय गाइसमोन दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोसै आरोना आलु जोब्बाय जानाया भिडिअ'खौ मा रोखोम मोनदों नोंथांमोना बुंहरबानो जाबाय जों दा थांसिगोनलाय एन्टारेस्टसिगोनलाय जाखांलायबाय नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला आरोना टिक टिक टाक टाक टिकटा सेरना होदो दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोसै आरोना दा जों नै जाखांबाय बिनिफ्राय एन्टारेस्टसिगोन आरोना